Hi there, welcome back to the channel. दुलाराय बर' फरायसाफोरखौ बर' रायजोफोरा बावनो सानदों नामा? एबा बावनो हागोन नामा? आंथ' बावनो हाया। जाय आफादखौ जोङो हारिनि सिनस्रि बुङो, जाय आफादा उन्दै उन्दै गथ'फोरखौ फरायसा फरायसुलिफोरखौ मोजां लामायाव थांनायनि राहा देखायो, दिन्थियो, बे आफादखौनो जोङो बर'फ्रा बावनो सानबाय नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे पलिटिकेल पार्टिजों एना एनि जागासिनो दं. We should accept the criticism if it is acceptable. But हारिखौ फोथांनायनि लामायाव जों बयबो मोनसे लामाजोंनो सुरनांगोन दे, मोनसे लामायावनो आगान होनांगोन. Whether you come from a political party or you come from a non-political party, आगाना मोनसेल' जानांगोन, लामाया मोनसेल' जानांगोन. हारिखौ फोथांनायनि लामाया मोनसेल' जानांगोन with one ideology. बेखौनो आं बुंनो सानदों. फोरसा-फोरसि जानो मोननाय नङा. दिनै गुबुन हारिफ्रा लाइ मोननानै दुलाराय फरायसाफोरखौ सोंखारिदों. This is very, very unfortunate. नोंथांमोना जुदि डिफारेन्सेस दङबा, गोरोबलायै दङबा, मोनसे रुमाव थांनानै दरजा बन्द खालामनानै discussion खालाम. Iron out the differences, solve the problems, solve the issues. Not in the open media, social media बेबायदि दाबुं सोंखारिबाय दाथा. मानोना इन्जुरा हाबो खोमा दं. Walls have ears. दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै लामा आन्दायदोंबा, पलिटिक्स गेलेदोंबा, बेखौ जोङो थोंजों लामायाव लाबोनांगोन. बियो आंनि नोंनि रेसपन्सिबिलिटि. मोजां लामायाव जों लाबोफिननांगोन. जुदि बिथांमोनहा गाज्रि लामायाव गोग्लैदोंबा, थांफ्लांदोंबा जों बेखौ लाबोफिननांगोन. So this is our responsibility. एबसुआ सानदोंमोन जानांगौ, this is my opinion दे. सोरखारखौ मदद होयोब्ला, हेफाजाब होयोब्ला बड' एकर्ड 2020 मावफुंजागोन, गोख्रै मावफुंजागोन, गासिबो मावफुंजागोन होननानै बिथांमोना सानदोंमोन जानांगौ. This is my personal opinion, okay? My personal opinion. नाथाय जायाखै, मावफुंजायाखै. ओंखायनो बिथांमोननि साननाया गोरोन्थि जादों खोमा आं सानो. दुलाराय बर' फरायसाफोरनि साननाया गोरोन्थि जादोंमोन खोमा. This is my opinion, personal opinion. Today, Absu has a long list, pending list. 2020 Accord pending list. Jumla Accord, unfinished promises. मुझे याद है 27 जनवरी 2020 को जब बीटीआर शांति समझौते पर हस्ताक्षर हुए, एक कांग्रेस पार्टी मेरा मजाक उड़ाती थी कि सब लोग रुक गए, ये बोडोलैंड में शांति नहीं होगी और ये समझौता मजाक हो जाएगा. भाइयों बहनों, आज समझौते की 82% शर्तों को आसाम सरकार और दिल्ली सरकार ने समाप्त कर दिया है, समाप्त कर दिया. इलेक्शन बोथोर गोदान सल' खोनानो मोनगोन, नेनानै थाथ'. खोलानि बाराबो सोनाबजों खोलो खोलो बारगोन. दुलाराय बर' फरायसाफोरा नांथाबनाय दं. दिल्ली, जन्तर मन्तर, टाउन, भिलेज, सहर रेलि खालामदों, होख्रावदों. सोरनि थाखाय? जोंनि थाखायसो, बर'फोरनि थाखायसो होख्रावदों नङासै? बिथांमोना हाबा मावदों. होमबाबो नोंथाङा दुलाराय बर' फरायसाफोरखौ बावनो सानदों नामा? बर' रावखौ 1985 मायथाइयाव आसामनि मोनसे एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होननानै गनायथि होनाय जादों. एसेम्ब्लियाव बिल पास खालामदों. जोबोद गोजोनथाव बाथ्रा. 2004 मायथाइयाव बर' रावा 8th शेड्यूलाव हाबनो हादों. बेबो गोजोनथाव बाथ्रा.
2005 मायथाइयाव बर' रावा UPSCनि मोनसे साबजेक्ट महरै नाम मोननो हादों. Very good news, excellent news for Bodos. दिनै बर' रावाबो असमिया राव बायदि मोनसे टेक्निकेल आरो मोनसे भारतनि मोनसे सिनायथि राव हिसाबै स्वीकृति मोनबाय आरो बर' रावा 90 फारियाव हाबनाय लोगो लोगो जोङो बे रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोंहा खाबुखौ मोनबाय आरो बर' रावाबो मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ आरो टेक्निकेल राव हिसाबै सिनायथिखौ मोननो हाबाय. बेनिखायनो आङो आसाम सरकारनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लाफानानै आसामनि जेसेबां शिक्षाबिद दं, एकाडेमिशियान दं, बुद्धिजीबि दं, जायफोरनिखि माने लिटारेरि पार्सन दङ बिथांमोनखौबो आं साबायखर बावो आरो आं आसा लाखियो आसामाव जेसेबांनिखि फिसा रावारिफोर दङ, हायनारि जनजातिफोरनि राव दङ, माने हिल एरियानि माखासे रावारि दङ जेरै कार्बि, डिमासा आरो अन्यान्य अरुणाचली बा मिज' बा माने खासि, जयन्तिया आरो गार' बिथांमोननि रावखौबो जौगानायनि थाखाय सरकारा जथेष्ट माने माखासे बिथांखि लादों. बेनि थाखायनो आङो भारतबर्षनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि दाङ'रियाखौ साबायखर बावो, धन्यबाद होयो आरो उननि हाबाफारियाव जों जाहाथे ज'यै खौसे आरो गोजोननि गेजेरजों जोङो गावनि बिमानि रावखौ जों जौगाहोनो थाखाय जों नाजानो हागोन बेखिनिखौ आं आसा लाखिदों. गोजोननाय मोनो, जोबोद गोजोननाय मोनो. 1985 निफ्राय फैयै दिनै 2025. It is a long journey of Bodo language development. बर' राव डेभेलपमेन्टनि थाखाय बे मोनसे गोलाव लामा हान्थिनाय. नाथाय गुवाहाटी हाइकर्टआ बर' रावखौ एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज गनायथि होनो हायै बायदि माने हाबा मावो. साख्रिनि बेलायाव बर' रावखौ माने गनायथि होआखै गुवाहाटी हाइकर्टआलाय. नै दाख्लैसो बिथांमोनहा मोनसे जब एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन. दाख्लै जुलाइ दानाव जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट पस्टनि जब एडभार्टाइजमेन्ट. टटेल भेकेन्सिया 357 आरो प्लेन्स ट्राइबेलफोरनि थाखाय 42 सिट्स. खोनासंनायनि दे एलिजिबिलिटि क्राइटेरिया, very interesting eligibility criteria बेयो. The candidate should have knowledge of the official language of the state of Assam, that is Assamese knowledge थानांगोन. Okay. Selection process. Official language of the state of Assam, that is Assamese, will carry 20 marks. Exam of 20 marks थागोन दे Assamese language नि थाखाय, which will be qualifying in nature. Qualifying marks shall be 40% of 20, that is 8 marks. 40% is the qualifying condition. आरो 8 marks नांथारगोन. 8 marks carry खालामबासो qualify जानो हागोन. बेखौ qualify जायाबाथाय आगोलाव थांला, जेबो मोनखाला. The marks obtained in the Assamese language segment will not be counted in preparing the merit list of written test as well as the final selection list. Assamese language आव मोननाय marks को merit list खालामनायाव बाहायनाय नङा. But here is the catch. Assamese language आ जाहैबाय gate entrance. सिङाव हाबनो थाखाय एन्ट्रेन्स दङ, गेट दङ. बे गेटआनो जादों आसामिस लेंगुवेज. आसामिस लेंगुवेजखौ रोङाबा नोंथाङा बे साख्रिखौ मोनखाया. The gate, it's a qualifying subject. You have to pass at least 8 marks. 8 marks मोनबासो पास जागोन. दा होमबा बर' मिडियामजों फरायनानै फैनाय गथ'फोर, आंबोथ' बर' मिडियाम फरायनायसो, गथ'फोर हिन्जावसाफोरा बे साख्रिखौ मोननाय नङाना. मारै मोननो? लेंगुवेजखौनो रोङा, एसामिसखौ रोङा, स्क्रिप्टबो रोङा. लेंगुवेजखौ जानो हागौ एफा बुजिगोन, बुंनो हागोन, होमबाबो स्क्रिप्ट राइटिंखौ रोङाना. बिथांमोननि थाखायथ' बे साख्रिखौ मोननाया गोब्राब. ओंखायनो आं बुंखादों
गुवाहाटी हाइकर्टआव बर' रावजों साख्रि मोना होननानै दिस इज ए केस बेयो मोनसे केस नाव जोंहा बेयो मोनसे आसखान्दा जाबाय लेंगुवेजखौ गोबां जौगानाय मोन्दों जों एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय 8 सेड्युलाव हाबबाय इउपिसिएल साबजेक्ट जाबाय होमबाबो आसखान्दा जोंनि बे एचिभमेन्ट इज बेसिकलि आसखान्दा बेयो ओके नाव गुवाहाटी हाइकर्टनि बेरेखायै सोर सोमावसारदों बिथांमोननि बेरेखायै सोर खुगासिदों लामायाव बे एडभार्टाइजमेन्ट पेपारखौ लानानै सावनानै सोर होसिख्रावदों एजुकेशन मिनिस्टारनि मोखाङाव थांनानै सोर मेम'रेन्डाम हैदों जे बर' रावखौबो बे एग्जामाव बाहायनांगौ होननानै सोर बुंदों सोरनि थाखाय बुंदों नोंथाङा मिथिगौ नामा दुलाराय बर' फरायसा आफाद There are many instances, very good instances about दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु गैयाबा बर' हारिया थांनानै थानाया गोब्राब जागोन होननानै आं सानो नोंथाङा मा सानो दिनै एसेनोसै गोजोन्थों thanks for watching I'll see you again take care bye